हाबा जानायनि उनाव गासै हौवा हिनजावानो गावसोरनि सेक्स खालामनायखौ लानानै जोबोद मोनसे इन्जय लानो नाजायो। सेक्सनि गोजोननाय लानो थाखायनो हौवा हिनजावफोरा गुबुन गुबुन आदब खायदाफोरखौ नागिरबायो। नाथाय मोजां मोननाय एबा सेक्स जाखांहोनाय बेयावनो 30 मिनिटसो समाय लायो। नाथाय बेबादिबो नङा दि 30 मिनिटनि उनावसो सेक्स खालामनो हागोन। दिनै आं नोंथांमोननो गुरैसिन आदब खायदा मोननैसो लानानै फैदों आरो बेफोर आदबफोरखौ बाहायो अब्ला थारैनो सेक्सनि गोजोननाय लानो हाथारगोन। फैदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायनोसै। नाम्बार 1, जायफोर मानसिफोरा गोथां मैगं थाइगंल' बांद्राय जायो बिथांमोना बांद्राय गोबाव सम सेक्स खालामनो हानाय जायो। मानोना बिथांमोना गोबां मैगं थाइगंफोराव गोबां बिबांनिनो भिटामिन आरो प्रटिनखौ मोनबाय थायो। नाम्बार 2, सेक्स खालामनायनि सिगां नोंथाङा गावनि सायाव फोथायनाय लाखिनांगौ दि आं बांद्राय गोबाव सेक्स खालामनो हायो होनना। बेनि थाखाय नोंथाङा गावनि हां लानायखौ गोसो होनांगौ, माने ध्यान खालामनो नांगौ। बेफोर गासैबो लासै लासैसो जायो। नाम्बार 3, सेक्स खालामनायनि सिगां नोंथाङा थालिर जानो नांगौ। बेनिफ्राय नोंथांनि सेक्स खालामनाय पावारा बाङो आरो नोंथाङा बांद्राय गोबाव सम सेक्स खालामनो हायो। थालिराव पटेसियामनि बिबांखौ बांद्राय मोननाय जायो। नाम्बार 4, सेक्स खालामनाय समखौ बांहोनो थाखाय नोंथाङा माब्लाबाबो बिरि सिगारेटखौ सोबनो नाङा, मानोना बेनि थाखाय सोलेराव अक्सिजेननि बिबाङा खमायनो हमो। नाम्बार 5, जौ सेरेबनि लोंनाय हुदा खालामनो नाङा। जौ सेरेब लोंनायनि जाहोनाव नोंथांनि मेन्टेल बेलेन्सआ गाज्रि जायो आरो बेनिफ्राय सेक्स लाइफखौ गोबां गाज्रि जाहैयो। नाम्बार 6, योगा आरो प्राणायाम खालामनांगौ। बेफोरखौ सानसेयाव 30 मिनिट खालामनायजों देहाया स्ट्रंथ' जाखायो आरो लोगोसे गासैबो सोलेराव अक्सिजेन आरो थैफोरा मोजाङैनो मोनहैयो। नाम्बार 7, सेक्स खालामनायनि आगोलनो 15 मिनिटसो गोसो आरो ब्रेनखौ सेक्स खालामनायनि बाथ्रा एबा गोसो जाहोयोब्ला आरो ब्रेनाबो थिग बेबादिनो गोसो जालाङो। नाम्बार 8, नोंथांमोना जेसे हायो एसेनो टेनसनफोरनिफ्राय गोजानाव थानो नाजानांगौ। बेफोरबायदि गोबां टेनसनफोरखौ लाबाय थायोब्ला सेक्स खालामनो लुगैनाय आरो बांद्राय गोबाव सम लोगोसे एनार्जि बेखौबो खम खालामनानै होयो। नाम्बार 9, गुबुन गुबुन सेक्सनि पजिसन खालामनो नाजानांगौ। दैया गनो नागिरोब्ला थाबनो गुबुन पजिसन खालामोब्ला एसेब्लाबो सेक्स खालामनाय समखौ बांहोनो हायो। हायोब्ला बांद्राय सम बारहोनो नाजानांगौ। नाम्बार 10, बेखौथ' गासैबो मिन्थिखायोनो। बाहायनो गोसो दंब्ला एबा गोसो जायोब्ला मुलिफोरखौबो एसे एनै बाहायनो हायो। दिनै भिडिअआ एसेनोसै। भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खोन्थाहरदो आरो भिडिअखौबो मोनसे लाइक खालामदो। लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम, खाथियाव थानाय बेल आइकनखौबो अलाव थुनानै होदो बेफोरबायदिनो भिडिअखौ नायबाय थानो थाखाय।